जेरै मावनाय एरै फिथाइ। राजाबरखौ गावथारग्रा दुथां मनजित बसुमतारीखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा दालां सेराव पुलिसआ गावथारफिनबाय। लोगोसे खारग'नाय माखासे दुथां सुबुंफोरखौ पुलिस बिफाना नागिरगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। NLF-Bजों एरख'जानाय सा 6 सुबुंफोरा सनितपुर पुलिस बिफाननो गावखौ मैयायै गथायबाय। खौरां मोन्नाय बायदिब्ला सनितपुर जिल्ला गेवलां बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि तरुन बसुमतारी, चिरां जिल्लानि जिसया बसुमतारी, सनितपुर जिल्लानि गिबियान बसुमतारी, चिरां जिल्लानि बिदाय नार्जारि आरो चिरां जिल्लानि एलसन बसुमतारी होननानै मुंफोरखौ मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्ला एबसुआ बावैसो खास्रि-बिस्रि बुथारनाय आरो धोन दाबिनाय जाथायनि हेंथायै दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौनि थाखाय 2 घन्टा धर्ना हाबाफारि लादों। बे धर्ना हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि गनेन्द्र